हाग्रामा सारा लुबैदों जे पलिटिकल डायलगा प्रमद बर' बिथांजों स्टार्ट जानांगौ। एबसुखौ जोङो रेसपेक्ट होयो, बर' साहित्य सभाखौ जोङो रेसपेक्ट होयो आरो रेसपेक्ट होनानै बिथांमोननि लाइजामनि फिननायखौ जोङो हरखांबाय आरो बुंबाय जे नोंथांमोननि लाइजाम खावलायनाय लेखा जोङो रायज्लायनो रेडि। खिन्थु खोथाया जाबाय प्रमद बर' बिथांखौ टेबोलाव जिराय होनानै पलिटिकल डायलगा स्टार्ट जानांगौ आरो रायजो राजाफ्रा इउपिपिएलखौ लुबैला, प्रमद बर'खौ लुबैला। सारा बिटिसिआव दिनै मोनसे बारहावा बारदों, बे बारहावाया जाबाय बिपिएफनि बारहावा आरो बिपिएफनि बारहावा बारनायजोंनो दिनै इउपिपिएलआ दिनै माने उरायलांबाय आरोखि। इउपिपिएलनि जेबो सोलिला। इउपिपिएलआ आनखि दिनै माने राजनिति मिटिंबो खालामनो हाला बिसोर। साहसानो गैला। दुर्गा फुजायाव हाग्रामा महिलारि सारखौ बिटिसिनि चिफ हिसाबै जोङो माने गिफ्ट हिसाबै मोननो थागासिनो दं बिटिसिनि रायजो राजाफ्रा। ओमफ्राय इउपिपिएलखौ रावबो फोथायला। न'खर न'खर साख्रि होनाय, सुइजारलेण्ड बानायनाय, सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होननानै खोथा होनाय जेबो मावनायासै। बे मुसलपुराव मोनसे आशीर्बाद रेलि लादों। बे समाव नोंथांनि नैबे दैदेननायाव रेलिखौ नुनानै नोंथाङा मा बुंनो सानो? दिनै मुसलपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मोनब्रै समस्थियावहाय जोङो आशीर्बाद रेलि, ब्लेसिं रेलि लादों आरो बावहाय माने मोनब्रै समस्थिनि रायजोफ्रा ओरैबायदि हाजार हाजार ओंखारबोदों जे हाग्रामा महिलारि सारनि सरकार नांगौ, परिबर्तन नांफिनगौ, बिटिसिखौ हाग्रामा महिलारि सारा चिफ जानानै सालायफिननांगौ। बे खोथाखौ मुसलपुर जिल्लानि रायजोफ्रा दिनै लुबैदों आरो सारा बिटिसिआव दिनै मोनसे बारहावा बारदों। बे बारहावाया जाबाय बिपिएफनि बारहावा आरो बिपिएफनि बारहावा बारनायजोंनो दिनै इउपिपिएलआ दिनै माने उरायलांबाय आरोखि। इउपिपिएलनि जेबो सोलिला। इउपिपिएलआ आनखि दिनै माने राजनिति मिटिंबो खालामनो हाला बिसोरो सेस नार्भास जाबाय आरो इउपिपिएलआ दिनैनि तारिखाव हारसिङै माने इलेक्सन गेलेगोन होननानै बिसोरो दिनैसिमबो बुंनो हायाखै। साहसानो गैला। नोंथांमोना दुर्गा फुजायाव हाग्रामा महिलारि सारखौ बिटिसिनि चिफ हिसाबै जोङो माने गिफ्ट हिसाबै मोननो थागासिनो दं बिटिसिनि रायजो राजाफ्रा। ओमफ्राय इउपिपिएलखौ रावबो फोथायला। न'खर न'खर साख्रि होनाय, सुइजारलेण्ड बानायनाय, सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होननानै खोथा होनाय जेबो मावनायासै। दा बेनिखायनो दिनै रायजो राजाफ्रा इउपिपिएलखौ लुबैला, प्रमद बर'खौ लुबैला। जोङो बुंदों जों सरकार दानाय लगे लगेनो इउपिपिएलआ जेसेबांखिनि माने हानि माने नटिस होदों, इउसेट खालामनायनि नटिस होदों, गासिबो नटिसखौ जोङो बिपिएफ सरकार फैनाय लगे लगे जों केन्सेल खालामगोन। आरो नोंथांमोना बाक्सा जिल्लानि मानसि हिसाबै मोनसे गोजोनथावना खौरां जाबाय, जोङो बाक्सा जिल्ला, उदालगुरि जिल्लानि थाखाय उदालगुरियाव मोनसे मिनि सेक्रेटारियेट बानायगोन जोङो सरकाराव फैनाय लगे लगे। मिनि सेक्रेटारियेट जों रायजो राजानि सुबिदानि थाखाय जोङो बेखिनि खोथा होदों। सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरनि जोङो थांना थानायनि बेबस्थानि थाखाय, बिसोरनि संस्थाफोरनि थाखाय बोसोराव 100 कोटि थाखा माने बिपिएफआ बाहायगोन आरो जाहाथे जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा माने थांना थानायनि बेबस्था मोनो। बेबायदि जोङो गोबां आसनि लादों। जोङो लामा दालां बानायगोन, बेथ' थाखाबाय, डेभेलपमेन्टआ थाखाबाय। बिनि अनगायैबो जोङो सेल्फ हेल्प ग्रुपनो 40 कोटि थाखा जों बोसोराव बाहायगोन। बिकलंगफोरनि मुङाव जोङो 10 कोटि थाखा बाहायगोन। बेबायदि गोबां रोखोमनि आसनि बिपिएफआ लानानै दिनै आवगायदों आरो बेनिखायनो दिनै हाजार हाजार रायजोआ बिपिएफखौ बोर सास्रिनो थाखाय दिनै माने बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय नुदों। एबसुआ जे मोनजिद' आफादफोरखौ लानानै सावरायदों, इउपिपिएल आरो बिपिएफआ ज' जानांगौ। हाग्रामा महिलारिखौ एबसुखौ जोङो रेसपेक्ट होयो, बर' साहित्य सभाखौ जोङो रेसपेक्ट होयो आरो रेसपेक्ट होनानै बिथांमोननि लाइजामनि फिननायखौ जोङो हरखांबाय आरो बुंबाय जे नोंथांमोननि लाइजाम खावलायनाय लेखा जोङो रायज्लायनो रेडि। खिन्थु खोथाया जाबाय प्रमद बर' बिथांखौ टेबोलाव जिराय होनानै पलिटिकल डायलगा स्टार्ट जानांगौ आरो संगठनजों रायज्लायखांखाबाय अलरेडि। हाग्रामा सारा लुबैदों जे पलिटिकल डायलगा प्रमद बर' बिथांजों स्टार्ट जानांगौ आरो मा सलिउसन फैयो रायज्लायखांनायावसो बे खोथाखौ जों मोनथिगोन आरोखि। जों बेखौ खावलायदोंमोन आरोखि।
Thank you.